खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी। सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुरनि रायजो राजाफोरा मोनसेल' सोंथि एबा बिथांमोननि गोसोआव मोनसेल' सोंथि आरो मोनसेल' आसा, माब्ला बिटिसिनि बिसायख'थियाव बाहागो लानो मोनगोन सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुरनि गासै गं 60 गामिफ्रा एबा गामिनि रायजो राजाफोरा बेखौ लानानै गोबां दैदेनगिरिनियाव सोंथि खालामबोगासिनो दं आरो गोबां आसा खालामगासिनो दं दि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर' हारिनि गेजेराव थामथि बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथ गहपुर ओनसोला बिटिआरआव हाबसनबाय होननानै गोबां माने गोजोननाय फोरमायो आरो गोबां माने गोलाव बोसोर आसा खालामना थानाय बर' रायजो राजाफोरा एबा बर' रायजो राजाफोरनि गोसोखौ गोजोन होदों। नाथाय बेनि गेजेरावबो माखासे दासिमबो सोंथि सिखारो, जेराव बिटिआर गोजोन गोरोबथा खालामनाया फैयै फैयै 4 बोसोर बारलांबाय, नाथाय दासिमबो आबुङै सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुरनि गामिफोरा आबुङै हाबजोबाखै। मख'जाथावदि 60टा गासै गं 60 गामिया बिटिआरआव हाबसनबाय, नाथाय बिटिआर हाबसननायनि उनाव मोनसे सोंथिया सिखारदों दि सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि रायजो राजाफोरा थारैनो 32 बोसोरनि जा बिटिसि बिसायख'थि जानो थांगासिनो दं, बे बिटिसि बिसायख'थियाव भटआव एबा भट होनायाव बाहागो लानो हागोन ना हाया आरो बेखौ सोंथि खालामनायावनो दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोख्रों फोरमायो। जाय सोंथिखौ खालामदों बे सोंथिनि फिननायनि थाखायनो बिटिआर सरकारा थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायदि रोखा खालामोदि 32 बोसोरावनो सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुरनि जा गं 60 गामि हाबदोंमोन, बै गामिनि रायजो राजाफोरखौ बिटिसि बिसायख'थियाव भट होनायाव बाहागो लाहोनो थाखायनो दिनै सान हर खामानि मावबाय थानाय जादों होननानै बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा फोरमायदों। बे समाव फिन फोरमायबावोदि सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुरनि गासै गं 60 गामिया बिटिआर ओनसोलाव हाबसनबाय आरो बे हाबसननाय गामिनिफ्राय भट थुनायाव थामहिनबा बिटिसिनि जा बिसायख'थि 2025 मायथाइयाव थामहिनबा 32 बोसोराव जाबायदि बिसायख'थि जानो थांगासिनो दं, बे बिसायख'थियाव बाहागो लानो मोनगोन ना मोना बे गोबां सोंथि सिखारबाय थायोमोन। नाथाय दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा सोंथि खालामनायाव जोंनि खौरांगिरिनि सोंथि खालामनायाव रोखा फोरमायदि जाय बाथ्राखौ सोंदों बै बाथ्रा एबा सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि जा गं 60 गामिफोरा बिटिआरआव हाबसनबाय, बैफोरनि थाखायनो एबा बैफोर रायजो राजाफोरनि थाखायनो दिनै बिटिआर सरकारा हर सान खामानि मावबाय थादों। भटनि बाहागो एबा बिसायख'थियाव बाहागो लाहोनो थाखाय बे समाव खामानि मावबाय थानाय जादों होननानै रोखा फोरमायदों। दानिया फैदो बिदिब्ला सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि गासै गं 60 बर' गामिफोरा बिटिआरआव हाबसननायाव एबा हाबसननाय गामिनि रायजो राजाफोरा 32 बोसोरनि जा बिसायख'थि जानो थांगासिनो दं, बे बिसायख'थियाव बाहागो लानो मोनगोन ना मोना आरो बेखौ लानानै माबायदि फोरमायदों जों फै दानिया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। बिथांमोननि बिटिसि बिसायख'थियाव भट होनो मोननायखौनो लानानै जों खामानि मावगासिनो दङ। मानोना बिथांमोनाथ' अलरेडि बिटिसिआव हाबखाबाय, नाथाय बिथांमोनजों लोगोसे आरोबाव माखासे गामि दङ जाय गामिखौ सोसननांगौ, बिनि थाखायबो जोङो सरकारखौ नारसिननानै माखासे खामानि मावगासिनो दङ। बिथांमोननि बिटिसि बिसायख'थियाव भट होनो मोननायखौनो लानानै जों खामानि मावगासिनो दङ। मानोना बिथांमोनाथ' अलरेडि बिटिसिआव हाबखाबाय, नाथाय बिथांमोनजों लोगोसे आरोबाव माखासे गामि दङ जाय गामिखौ सोसननांगौ, बिनि थाखायबो जोङो सरकारखौ नारसिननानै माखासे खामानि मावगासिनो दङ।